आं नोंनाव मोनसे कुइसन खालामनि नों गयखौ मानि थाखाय गायदों? नों गयखौ मानि थाखाय गायदों? गयखौ गायनो। हाय गाइस, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं। ओंखायनो आं दायो बारियावसो दं आरोना नै। ओमफ्राय बारियावहाय मा होनो गय गायनो नागिरदों आरोना, इनो हाखर जावनानै दङ। ओमफ्राय आं नायग्रासो आरोना, ओमफ्राय भिडिअ लाबोयो आं गोबाव जाथारबाय नालाय, ओंखायनो ओरैनो भिडिअ लानानै नायदों आरो आङो। ओमफ्राय नै जोंहा गय गायनो नागिरदों आरो गय गायनो नागिरदों। मा होनो दानाथ' साख्रि बाख्रि नांलायलाना, गयजोंनो जानो हाथारो। गय गायदों आरोना जोंहा बारियावहाय। ओमफ्राय मा होनो दासो अखा हाजेनदों नालाय, ओंखायनो दा गय गायना दोनखानोसै आरोना। बोसोरथाम थायबानो फिथाइ थायोनो आरो बे गयाहाय। गय गायगासिनो। सिदा खालामनानै गाय, ओरै गय बिफांखौ नायदो, लाइन लाइन खालामनानै गाय। नै जोंहानि बारिया बेनो आरोना, मा होनो गयानो मा होनो बारजों बायजोब्बाय जोंहाना गया। ओंखायनो गय गायनो नागिरदों आरो बे गेजेर गेजेर लांदां लांदाङाव। बेनो आरो जोंहानि बारि टेक्लाक्लाया, टेक्लुक्लुआ। फांनै फांथाम गायखांबाय ना? चिन्ता हो गया। आयौ गोलोमदै जाजोब्बाय। बैखैजाय सायहाथार औवा बारिखै। नै बेफोरनोबा मोजां जायाखै, नै बिसोरनोबा सायहाखायनो मोजां जायाखै। ओमफ्राय आङो थाफाबायसो थादों आरोना, बेनो गायग्राया। आं ओरैनो नायफाबाय थाग्रा। हाग्रा बारि जाथारबाय बारियानो जोंहानि। नाहरबावदों। खमा बिलाइजों जेबो हरजागोन दे। बारियानो हाग्रा जाजोब्बाय नै जोंना। नायथावजाला हाग्रा बारि दुफबजोब्बाय। आंखौ नुबानो गाबखायो आरो बे अमाया। गायग्राया ओइसो आरो ओइनै फैगासिनो गय लानानै। ओमफ्राय नैबे हाखराव गायफैगोन आरोना। ओमफ्राय नैबे मा होनो दाउ गन्द्रानि सेरावसो गायनो नागिरदों आरो जोंहा गयखौनो। ओइनै गयखौ लानानै फैगासिनो आरो। गय गायनानै गय फिथाइ थाइबा आंनो मा मा होगोन सोंनि दे आं होनदों आरो। आं नोंनाव मोनसे कुइसन खालामनि नों गयखौ मानि थाखाय गायदों? नों गयखौ मानि थाखाय गायदों? गयखौ गायनाया जाहैबाय। नों गयखौ मानि थाखाय गायदों? जेनेबा जानायनि थाखाय गायदों ना मा खालामनो थाखाय गायदों? नोंथ' गय गायदों नालाय। गयखौ गायनायनि खारना जाहैबाय जोंनि जायगायाव बिफां लाइफाङा खम जालांबाय, अखाफ्रा बारा हाला। ओमफ्राय अखाफोर बारा हाला नालाय गरमा बारा जाबाय। बेबो मोनसे जाहैबाय। अक्सिजेन मोनबाय, जोंहा बार मोनबाय। बेजोंबो बार मोनबाय, अक्सिजेन मोनबाय आरो बिनि फिथाइबो मोनबाय, फाननोबो मोनबाय। बिनि फिथाइखौ जानोबो मोनबाय, फाननोबो मोनबाय, जानोबो मोनबाय बिनि आरोना। सायाव गोलोम बोथोरफ्राव जिरायनो मोनबाय। अ, बिदि टारगेट लानानै नों गय गायदों आरोखि ना?
थेंक इउ एन्सार होनायनि थाखाय ओमफ्राय आङो इदि जिरायनानैसो इनि गय गायनायखौ नायगासिनो आरोना ओमफ्राय जोंना मा होनो गय गायनो जायगायानो गैया आरोखि ना ओमफ्राय सिखाखौसो नागिरनानै गायलायनांगौ आरोखि ना ओमफ्राय बेयाव गायनोसै नैबेजों लारि गाय नैबेयाव गाय नैबेजों नैबे गिदिरजों मैगं जानो गायदोंमोन बाहाय बेयाव गायला अबावथो साया जागोन ना मैगं फोजायो ओरैनो गय बारि नुथारदों आरो बार खनसे बारबानो गयानो थांबासो 6थासो बायोबा बेखायनो लांदां जाजोबबाय नों लांदांदांसो नुबाय केमेरा सेना नायसैलाय ओरैजाय आंखौ नुबाय नुदों नायलाय आंखौ दांखोलोदो आयु आंखौ र' नों आंखौसो गिदिरसिन नुदों नालाय मोदोमखौ नै जोंना गय बिफां गायनाया बेनो लास्ट जाबाय गायखांबाय आरो एबार बे गय फिथाइ थाइबासो सना मोनसिगोन आंहा सना गाननो गय फाननानै बे गय खै बोसोरजों थायोथाय गया बोसोरथाम बोसोरबा हा बोसोरबाजोंसो थायोनो होमबासो सना गाननो मोनसिगोन आं लाबगांगांनो सान्दुं गोसाजों सान्दुं खामानि मावनानै असाइस जाथारबायना आङो ना गोसोम असाइस जाथारबाय आङो